दा आङो फैनानैहाय जाहाथे मोजाङै मोजां जाफैफिनो, बेल' आरोखि। आंनि दा फिसा सासे दं, बे फिसा सासेखौ नायलायनानैहाय जयै संसार जानो आसा दं आरोखि आंनि। माने जानायाथ' आंबो जेबो होनखायाखै नालाय, माने गावसो गोसोबायदि गावसो खारखुमालांदों आरो, माने जाहाथे फैनानैहाय मोजाङै मोजां जाफैफिनो, लामा सामाफ्राव नुयोब्ला जाहाथे आंनो खोन्थाहरो, बेनो आरोखि आंनि बुंनांगौआ। दा आंनि बुरिया खारखुमालांदों आरोना, माने खारखुमानानै न'नि मानसिफ्राबो मिथिया, हनै आंबो मिथियाखिसै, दस्राफ्राबो मिथिया। दा बिहामजो दं, बिहामजो सासे बेसो मिथियो। दा बेबो मैया आंखौ थगायबाय, नोङो दोनलांदों होनना बुंनायाव आं दोनलाङाखै जाबाय। दा बिदि खोथा ओंखारदों आरोखि आंनावहाय। बबाव थांदों होनना? दा थांनो बे बिहामजो बुंनाया दा मैगं लायनो होननानैसो बैयाव सानजाफोराव थाबोदों होनना बुंदों आरो, बे न' उदालगुरियावहाय बैयाव। दा बबाव थांदों आरो सोरजोंबा थांदों होनना सन्देह खालामदों? दाथ' थांदोंखौथ' आं सन्देह'आ सानदोंमोन, साननाया माने सिगांनिजोंनो थांदों नामा सन्देह सानदोंमोन आरोखि आं। सिगांनि सोर? सिगांनि सोर? सिगांनि बे रिफिन बर' होननायजोंहाय फनबो रायज्लायबाय थाखादोंमोन इयो सिगांहाय। बबेनि? बबेनि? मानसिया इयो रङिया टिक्लिगुरिनि होनदों इयो। सिगाङाव मानो थाङामोन? सिगाङावहाय मानि थाखाय थांखो आंबो मिथिया। दिनैसिम खोन्थायाखै? दिनैसिमबो आङो जेबो खोन्थायाखै, फोरमायाबो मानि थाखाय थांदों, दिनैसिमबो आं जेबो डिटेल्स खोथा गैया आरोखि। न'खराव जेबो मा? जेबो माबा गैखाया आंनावहाय। माबाफोर दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसिबो गैया आंनाव, जेबो माबाबो गैखाया आरोखि। दे, नों मा दा मा लुबैदों? दा आङो फैनानैहाय जाहाथे मोजाङै मोजां जाफैफिनो, बेल' आरोखि। आंनि दा फिसा सासे दं, बे फिसा सासेखौ नायलायनानैहाय जयै संसार जानो आसा दं आरोखि आंनि। बे माबायावनो नैबे नाम्बारावहाय मालानो कन्टेक्ट नाम्बाराव माबा खालायब्लानो नुनो मोनखागोन। बेसेबां नाम्बारा? 8453280841, बे नाम्बाराव फन खालायब्लानो मोनो आरो। न'खरनिफ्राय माबाफोर लाना थांदों नामा बे? दा लांनायाथ' गानग्रा जोमग्रा गासिबो दख'ना दख'नि गासिबो लांजोबखादों, गांसेबो गालांखायाखै। मथा मथि डकुमेन्ट्स गासिबो मा दं लांजोबखादों आरो। नोंनि हिनजावा फन दङ नामा? औ, आंनि फन दङ। रायलायना रायलाया फनाव? फनावथ' दा आं बेखौ सुइस अफसो थायो, बिजिसो। दस्रानिखौबा थिखोयो? दस्रानिखौ थिखोयो। औ, आं मैया होनदोंमोन, आं लोमजादों, आंखौ लां होननानै। है लाङा, गाबोनसो लांगोन होननानै थांदों गाव। आंलाय बे फिसाखौ फैफिनना हामगौ। बबाव थांदों जेबो खिन्थालाङाखै? जेबो खिथायाखै बाबु। नोंनि फिसाजो ना? औ, आंनि फिसाजोखा। नोंनि बिजामादैनिजोंथ' जेबो जालायाखै दा? जालायदों जालायाखै जों दासो दासो मिथियो। खामानियाव थांदोंमोन, खामानियाव बिजामादैया। ओमफ्राय? होलागौमोन, आं होनबाय आंखौ लांदाथारना, आं लोमजादों, आं लाङा, गाबोनसो लांगोन, आं थालिर नागिरबायनो मैगं नागिरनानै आंखौ आंनि न'खराव दोननानै थाङो आरो। बे गोसोआव मा साननानै थांदों जोंथ' मिथिया। आंलाय फैफिनना हामगौ नोंनि फिसाखौ। दा न'खराव हनै अन्थाव बाथाव फिसाला दङ। फिसा सासे दं, अन्थाव बाथाव। फिसा खायसे सिनो देरलांना देरलांबाय। बे फिसाखौ गावनि फरबाखौ गोसोखांनानै फैफिननो हाबानो हाबाय नोङो। सोरबाफोर बिनि थाखाय लोगो लामाफ्राव मोननानै नागिरना लाबोनो हायोबानो मोजां मोनो बे फिसानि थाखाय।